लोगोफोर नै नायना लादो आंनि खामानिया माबायदि नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि खस्थ' खालाम नै मोनसे बायलांबावबायसो लहाया नै नायना नै बे लहाया बायस'लांबाय आं दा बेखौ नेगासिनो दं आरोना मालिकआ लाना फैनो नागिरदोंमोन मालिकनि फिसालाया बे बायोब्ला बिराद खस्थ' जायो नै बेखौ बानायदोंमोन आं फार्स्टनिफ्राय देखायनाय जादियासो दे गाज्रि मोननाङा नैबे बुस्थु पाइपनिया माने बायलांबाय आरो नैबे माने बायलांबाय नैयाव सोनाया नै इखौ दा ओरैनियाव माबानाया नैबे माने ग्लेना बायलांबाय आरो ना नै मोननै बल थायो नालाय ओमफ्राय माने नैखिजानिमोन नैखिजानिया इनै इलाय ओमफ्राय नैयाव नाव लाबोबाय आङो ओमफ्राय दा माने हारसिं दं इयाव रेन्स माखासेयाव दोनथ'बाय माबाखौ फांखाखौ लगायहैग्रोनोसै बिनि उनाव माने ग्लेना गोदान फैबा लगायनांसिगोन पाइपखौथ' गोदान होखाबायानो आरो नैबे मोनसे फिसारि मोनसेबाव नै एकदम दैया टुप टुप जाखाजोब्बाय मानियाव दैया टिप टिप जाखाजोब्बाय आरो नै बैहाय दाउ बासा दोनबावदोसो दाउ बासा बानायना होदो बैनियाव माने न' फिसा बानायदों आरो दाउ बासा बिसोर माने जिब जुनार जिखुनु माबाफोरखौनो बिराद अनो आरो बिराद माबायो माने जोथोन लायो हाग्रानिफोर जिखुनु जिब जुनारानो जाथो खासेवफोरानो जाथो बा बिरनाय दाउआनो जाथो जिखुनु मोसा मोसौ जिखुनु बिभिन्न हायाव थांना थानाय जिब जन्थ्रखौनो माने जों बुथारनो नागिरा बिराद धर्मयै सोलियो आरो नैबे आन्ध्र प्रदेशआव आरो बेफोरावथ' दा नाथुर हमबा ओरैबायदि खासेव मोनगोन 50टा 40टा 30टा बिराद खासेव मोनो बेसे जानो आरो नैबेयाव दा गोदान नाथुर होसिगोन आरो लोगोसे नैबेयाव फेमिलि लागोन हौवा हिन्जाव सानै दरमाया बिराद खमलै खिन्थु फख्रिया 2 बिगाल' आरो नै फख्रिया 2 बिगाल' आं फांखा लगायना फैनोसै नै फख्रिया 2 बिगाल' आरो ना माने फिसारिया बिराद बरिया माने दाखालि बावैसो जावनानै साफा खालामजोब्बाय जोंनि बर' आइजोफोराबो जेरै हमना ला हौवाफोरदो गामिखौ गारबोनानै गथ' गथायखौ गारबोनानै फैसा थाखानि थाखाय गथ'फोरनो एडमिसननि थाखाय गथ'फोरनो माने मान्थलि फिसनि थाखाय गाननाय जोमनो थाखाय जायबायदि न'खराव खेथि बाथि गैया हा हु गैया बेफोर थानानैनो मोजां मोजां न'खरबो दागासिनो दं आरो लोगोसे हा हुफोरबो बायना लादो लोगोसेयै सोरबाफोर बेकारि दंब्ला बेफोरबायदि माने मावनानै जाफैनांगौ साख्रि बाख्रिथ' जोंनि बर'फोरा बारा गैखाया नङा होमबा लोगोफोर नै नायना ला बेफोरबायदिनो माने स्रि स्रि थानानै माने मावखुमाबायसिगोन आरो खामानिफोरखौ उपाय गैया जेरावबोथ' जब साख्रि गैखाया नङा होमबा लोगोफोर बेफोरखौनो मावना जायाबा उपाय गैया वालफोराबो गोलैजोबना दं माखौथ' दिखांजोबथारनांगौमोन नै आरो खेमनि खाथिखै आं थांना खोथानो दं नोंसोरनो बेयाव फुजाबो होयोमोन नोंसोरो एकदम नालेंखर फिथाइफोर मा जानो ओरैबादि नालेंखर दं बैनि खेम खाथियावनो थांनाया नायदों माने हौवा हिन्जाव सानै लागोन माने इयाव फख्रियाव गैथारा नै नायाला 2.5 बिगा होनदों खोमा 5 मिनिटावनो जोबगोन इयो आदारनि थाखाय नैबे मोनसे आंनि नट मोनसेनि थाखायनो इमान गोबाव नेनांबाय नुदों ना आरो आन्द्रायाव ओरैबायदि माने दासान्दि माने अखायानो गैथारा नै माने निम बिफां नै बे निम बिफांखौ जोंनि हाथायफोराव बाजारफोराव फुलि ओंखारना बायनानै जिखुनु माने ओंख्रिफोर मुलिफोर बानायो नाथाय बेयाव माने बिराद एभेलेबल जानला मोनलासो गारलाबायो गोसो थोनाय गैयाब्लाबो मानो बिदि जायो बेयाव मानसि लागोन लोगोफोर हौवा हिन्जाव सानै जरासे लागोन आरो नै नायना ला खेमा बिराद बरियाखा ओमफ्राय नै फख्रि नै ओमफ्राय नैबे फख्रि जाबाय नै खेम जाबाय नालाय ना ओमफ्राय नैयाव नाव थागोन दा बिनि उनाव ओरै थांनानै बे आंनि खेमखैनो थांगोन ओरैहाय ओमफ्राय नैबे फख्रि आंनि ओमफ्राय नैबे फख्रि बेनो ओमफ्राय माने बेयाव सोरबाबा थाफैयोबा ना नैबेयाव सोरबाबा थाफैयोबा नैयाव नैबे आंनि लामानि थाबायनांगोन आरो खिन्थु बे आंखौ इयावनो लोगो मोनबाय थाखागोन आरो आं भिडिअखौ फेसबुकाव हगारनो सानबाय थादोंमोन ओमफ्राय माने एसे हगारनाय जायाखै आं रुमखौबो एसे देखायना होनि नायना लादो नैबेयाव खिन्थु एसे माबा बानायनांगौ दै नैयाव एसे देवना होनांगौ दा गोरा थांदों माथो नै रुमा दासो माने गोदान बानायबाय दं नालाय माबादो माने ओरैबो दरजा दं
नै बेनो आरो ओमफ्राय नैफ्राव बट थागोन बट बानायगोन नैफ्राव माबा जोबखाबाय नुवाखै नै बेयाव बट थागोन लोगोसे आंना फख्रियैनो नायना लाबानो जाबाय बेयावनो जमा जागोन आरो थांलाय फैलाय बाजार ओरै नुबाय थागोन नायना लाबानो जाबाय नै केमखौ नुखाबाय दा केमा ओरैनो आरो हौवा हिन्जावनि थाखाय बिराद जखानि ग्रोब खिन्थु 2 बिगाल' फख्रि नालाय दरमाया एसे खम जागोन दै बिसोर माने दरमाखौ 15,000 होनना बुंदोंमोन आंनियाथ' 20,000 मोनखायो बार' ना मास मोनसेयाव 20,000 मोनो आंनिया ओमफ्राय बिना माने 2 बिगाल' नालाय माने इनोखौ 15,000ल' होगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय माइरङा फ्रि जागोन गेसआ फ्रि जागोन ओमफ्राय लोगोसे हाथायाव जिखुनु माने मैगं बायना जानाया नोंनि जागोन आरो निजेनि ओमफ्राय बेसे फैसा बासायनो हायो नोंनि गोसोनि खोथा आरोना बेसेबां लायो माने फैसाफोरखौ आरो इसेबां होयो मान लायो होननानै फैसाफोरखौ माने लालु सला बाहायबाबो न'खराव हरनो थोआ जायोना बेनिखायनो माने जों सानसेन्थि लायो आरो जानाय लोंनायफोरखौ एसे खम खालामहोलांनांगौ आरो लोंनायफोरखौथ' जोङो बारा लाखायानो नायना लाबा जाबाय नै बैनो थाबबाय आंनि रुमा बैनो आं दा फांखा लागायना फैनोसै एसेयाव दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा एसे साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो लोगोसे गासैखौबो माने जोबजासे नायनो थाखाय गोसो खुलुमना थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबांसो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों